आयै सिखारदो बिहामजो आइ थां आफा न' सिङाव लांदो बिहामजो आइखो बाजै आंनि मुङा सोमदोन। जोबोद मोजां मुं जिराय। आरो आंनाबो लाइमोन। लाइमोन थारैनो नोंनि मुङाबो जोबोद समायना। आरे नोंलाय माथो गसंना थाबाय थाखो फै खाथियाव फै नैबे लखन आं जोबोद गोजोनबाय। बाजै जों नोंनाव माबासो सोंनो फैदोंमोन। मा सोंनो देलाय सोंलाय। नों जोंनो मोजां मोजां मेथाइ खननानै खोनासंहोगोन ना? नोंनि नोंदाया नोंसोरनो मेथाइ खननानै खोनासंहोयोमोन नामा? जागोन बिदिब्ला आंबो नोंसोरनो मेथाइ खननानै खोनासंहोगोन। नों जोंखौ बुनाय नङा ना? मा नोंनि आदाया नोंसोरखौ बुयो? बुवा। अब्ला आंबो नोंसोरखौ बुनाय नङा मानोना आङो नोंसोरनि आदाखौ फुजिग्रा। दे जाबाय दे हर थौबाय दे गाबोन रायज्लायनोसै दे थां उन्दुहैदो दे थांदो गुड नाइट। जोबोद मोजां गथ'फोर मालाय थाबावगौमोन खोमा मानोथो थिनहरखो? फैसालि नों मिथिया नामा जोंहालाय उन्दुनाङा नामा? नोंथ' मिथिखागौ जोंहा दिनै गिबि हर। लखना आंनि फंबाय असे नङा आंसो बेखौ न'आव लाना फैदों बेखौ आरो गासैबो मिथिखागौ। नाथाय आं साना लखना गावखौनो मावरिया होननानै बे न'खरनिफ्राय ओंखारलाङा। जाय बिदानाव इसोर बायदि अननाय दं बेवहाय मालाय लखना बोरै मावरिया जानो हानो? खुलुमबाय मैनाथि बिनानाव। माहाजोन बाबु नों? हा माथो नों गावनि फिसालानि हाबाखौ मानो हारसिं सिरि सिरि जाखोमाखो? आंनोथ' एसे मिथिहोमोन। अब्ला आं हारसिंनो मिथिना फैबाय दा। खुलुमबाय माहाजोन बाबु। मैनाथि बिनानाव खुलुमनायजोंल' खामानि जानाय नङा। दिनै आं मोननांगौ धोनखौ लानानै थांखागोन। माहाजोन बाबु आं नोंखौ खुलुमनानै बुङो बिहामजोआ खोनागोन। आरे माथो जानो खोनाबा खोनाथोंना बिहामजोखौबो मिथिहो। जाय न'आव बिहामजो जानानै फैदों बे बिहामजोआ साननै सानथामनि उनावनो बे न'खरनि आखल आखुखौ मिथिजोबगोन। मा बुङो उकिल साहाब? नंगौ माहाजोन बाबु नों थिगखौनो बुंदों। माहाजोन बाबु फैसानिख्रुइ देरसिन नोंनो नों बारा सिन्था खालामनाङा आं गासैबो रांखौनो सुख'जोबगोन गरसेबो दोना नों साननैसोल' नेथ'। जाबाय आं बेफोरखौ गासिबो मिथिजोब्बाय आरो आं बेफोरखौ जेबो मिथिया। माहाजोन बाबु जागोन बिदिब्ला आंबो हरनो हाया नों मा खालायो खालाय। मिथिब्ला अब्ला नोंबो मिथिनानै ला नोंनि बिबारनि एमा बे न'खराव जानो मोना लामा सामायावसो जाहैनांगोन। माहाजोन बाबु आं नोंनि आथिं हमनानै नाङा आयै सिगाङावनो होनांगौबा होगोन मानोना बेयो इसोरनि लिरनाय खोमा। मानिथाराबालाय बेबायदि बुजियै मानसिफोरनि आथिङाव हमनानै मा जानो जेबो मुलाम्फा गैया। जायनो इसोरा खालि फैसाल' नो लादो माहाजोन बाबु। साबोथ्रि बेखौ नों मा खालामनाय जादों? जाय बे न'नि जेबो मान सनमान गैया अब्ला आं बेखौ लाखिनानै मा खालामनो? नों आंखौ हेंथा दाहो राजा। नै लादो माहाजोन बाबु आरो नोंनि दाहारखौ बेजोंनो सुख'जोबदो। बाह बिहामजो बिदिसो जानांगौ न'खरनि बिहामजोआ। न'आव आगान होनाय लोगो लोगो गासिबो दाहारखौनो सुख'जोब्बाय। मैनाथि बिनानाव गोसो खुसियै जिउ खांदो। गोजोनबाय आं जोबोद गोजोनबाय। उकिल बाबु थ' थांसै। थ' माहाजोन बाबु। जै धोन कबिर। जोंहा मोनगौबाय हामबाय। बिहामजो नों बि न'खरनि लक्ष्मी आइ। बिहामजो आइ नों बि न'खरनि बिमा हिनजाव माहारिनि बिमा लोखि बायदि आइ। आं मिथिबाय नों बि न'खरनि मान सनमानखौ माब्लाबाबो असनमान खालामनाय नङा नोङो। आयै
आयै मा जाखो आयै आयै मा जाखो आयै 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 मा जाखो आयै आयै मा जाखो आयै आयै मा जाखो आयै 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 आइया इसोरनि खाथियाव थांबाय थेवबो जोंबो आइजों लोगोसे थांगोन नाङा जों बेवहाय थांनो हाया जाय इसोरनि खाथियाव थाङो बे माब्लाबाबो फैफिना नाथाय इसोराथ' गासैखौबो खालामनो हायो गावलांनाय जिरावखौ मानो हरफिना आंबो आइजों लोगोसे थांगोन नाङा नाङा दिनैनिफ्राय आंनो नोंसोरनि बिमा जोबोद खस्थ'यैसो उन्दुलांबाय जोबोर गाबदों बेस्राफ्रा खनले खनले बुंबाय थादोंमोन आइखौ लाबो होननानै नाथाय आं बोरै लाबोनो बिमाखौ साबोथ्रि गथ'फ्राथ' साननैसोनि उनावनो बावगारलांगोन आरो नोंखौनो बिमा बायदि साननानै लागोन अब्ला नों आंनि समायजा बुं मा बाथ्रा आं नोंनि हिनजावब्लाबो आं गथ' जोनोम होआ गथ'नि बिमा जाया साबोथ्रि नों बेखौ मा बुंदों गथ'नि बिमा जानांगौआथ' हिनजाव माहारिनो मावनांगौ हाबाखा बे सिमाङाथ' आंहा आबुं जाबाय आं बिसोर साथामनि बिमा जाबाय गाबोननो आं फिसा जोनोम होगोन जुदि आंनि फिसाया जुदि बिसोर साथामनो जायगा होआब्ला नों हिनजाव माहारिनि सासे बिमा लक्ष्मी बायदि
साबोथ्रि, नों बे न'आव फैनानै इसोरनि मन्दिर बायदि खालायफैबाय। आं मिथिबाय नों सासे बिबाजैब्लाबो सासे बिमानि समान। दिनैनिफ्राय नोंखौ गथ'फ्रा बिमा बायदि बाजै बुंगोन। गसाय नोंसोरनो जोंनि जेब्लाबो गोसोखाङो नोंसिनि फोरोंनाय अरायबो सिबिलांगोन बियो जोंनि समाय साया होनाय नोंसिनि गोजोन न'खर हास्थायनायनि साया होनाय नोंसिनि इयुन
आफा बेलाय मा मालब्रा मा सेनो सानबाय थाख' बे जाबाय गाइखेर आरो बे जाबाय सिनि आरो मा नांगौ आंथ' दै होनना बुङाखैना नाथाय बेखौलाय मानोथ' सानबाय थाख' बुंस'नो हालां साला बे सोर सैमानि फिसा आंनि न'आव बोरै जोनोम जाखो बियो आरो आंनि बे साननायखौ गाइखेरखौ नोंहालाय मा बाजानांगौ दं हाब आफा बुहुमाव जेसेबां ग्रेजिलु बैसोला मानसिफोर दं बेनि गेजेराव नों एक नाम्बार चेम्पियनशिपआव दंलै आफा एक नाम्बार चेम्पियनशिप खमसे खम वर्ल्ड चेम्पियनखौथ' आं मोनगोन नोंनिफ्राय मा मोनगोन साला कुत्ता आलु बे थावला लाना फैलाय ओइ थांगौ ए र' आंखौ लिंहरदों आफा साला सैमा ओरै फै नों मा नों बै थांनाय जोनोमाव सैमामोन नामालै फौ बे लिंहरबानो दों दों खारलांनो आं नोंसो लाफा हनै लिंहरथारबाय हाट साला सैमा थांगौ थां नाय सना जिया मा खालामखो सिबा बै साला फाग्लि मैथासो हमा आफा हा नोंलाय बे जि मोजांजों मानो फाल दुगैना फैनांगौ जाखा माबालाय आफा दुगैयाखै मैथासोलाय जि बिहरबाय नालाय आं हैबाय आंखौ बोसनना लांनानै गावनि दै लानोसो सल' हरना होदों बेजोंनो सिदों आफा नोंलाय मानो मालाय हिनजाव दुगैनायाव हाबहैनांगौ जाखो थां बे बाक्सायाव आफा थैनायनि गोजाम गामसा गांनैसो दं बिनिनो गांसे गानना फै थां एफा जि थानानैबो मानसि गोथैनिखौसो गाननो होयो नालाय आफा आफायालाय लफियामार नामालै मानसियालाय माब्लाथो थैगोनब्रा बोरायालाय मा बुंदों नों मा बुंदों आंलाय माथो बुङो आफा आंथ' जेबो बुङाखैना आफा आंनो 5,000 रां नांगौ दख'ना बायनो दख'नाखौलाय नों गानना फैखादों माथो आंनो 5,000 नांगौ 5,000 मा खुसिनि नांगौ आफा आंथ' न'निफ्राय 2 लाख रां लानानै फैदोंमोन आरो बेखौथ' आं नोंनो दोननो होदों आरो दा बेखौ दानसेयाव 5 राङै सुद हमब्लाबो 2,000ल'सो जायो दाथ' आं नोंनाव 5,000 रांल'सो बिदों आंनो बेखौनो नांगौ होआबा मा खालामनो नोंलाय होआबा मा खालामनो नोंनि नोंखाला आलुखौ गोथाङै गोथां देनानै बाथोन जागोन आङो मिथिबाय आरे बिहामजो बे आलुखौ बाथोन देना जायो ना गोथाङै जायो बे नोंनि खोथा नाथाय बेवहाय आंनि मुंखौ मानो थिसननांगौ जाखो नोंलाय बा आफा आं नोंनि थाखाय थैनांबाय आं नोंनि फिसाज्ला नङा नोंसोर फिसा नांलायनायखौ आं खोनासंबाय थानांगौ नामा माबार फैसा हरनांनो हर माबार र' फिर हरनोसै आं ओइ हरनो मोना थुत साला सैमा एसे खमबा जाया 5,000 अबाव खम जानो आलु ब्रेकफास्टआ रुमा लाना फै थांगासिनो दं सना थांसै नामा आफा थुत साला सैमा ओरै फैलाय नों आसलते आंनि फिसा ना मालायनि फिसालै नों मा सानो आफा ना आं हा गावस्रानानै फैनाय सैमा साला थां हे सोर नों मिथिगौ ना बे सोरनि फिसा आं सोरनिबा फैफानाय बायसासो मोनलायलांबायलै आफा र' हेल' सार बे 8 लाख फिसारिनि होननाया जाबायना नांसिगौमोनलै आंनो फैसाया लासै गैलांजोबथारबाय आंना दे सार दे आफा आंनि आमाय फोथारनि पासपर्टआ जाबायमोन आंनो 50,000 रां नांबावगौ बे न'खरनि मानसिया मा जाजोबदोंलै साला खालि फैसा रां रुफाया जोबलायलांजोबबाय आंना खर' सर' गरम जालायलांजोबबाय नाथाय आफा बे रांखौ आं नोंनो साख्रि मावना होफिनगोनथ' नों सिन्था दा खालाम गासिबो बिदिनो बुङो नोंसोर आंनो सिगां 5 लाखा हरदो बिनि उनाव फैसा बि माब्लानि 5 लाख रां आफा नों जोनोम जानायनिफ्राय नोंखौ फेदेरनाय जाहोनाय फोरोंनाय गासै 5 लाख रां जाबाय मिथिबाय नैबे मेम'रियाव हाबजोबना दं आंहा आं सानदोंमोन आमेरिकायाव थांनानै फैसा बुरजा होफैगोन
आरो नों आंनाव 50,000 रां बिदों सालाबेटा दिनैसिम फैसानि लबिया नों बायदि आं नुवाखै आफा नायनो नुवाखै थां सालाबेटा साला गेसेव फिथाइ माहाखौ जोनोम होदों साला आंनाव अ आरे सोमखोर नों नायनानै थाबाय रा नोङो इसोरा मेगन होआखै नोंनो बेवहाय आंहा मा गोरोन्थि दं आंनि लामाजों फैबाथ' एक्सिडेन्टआ जाखागोन ना ब्रेक बे एक्सिडेन्टआथ' जाखागोनानो मानोना बेवहाय रावबो सिगनेल होग्रा गैया माने ट्राफिक पुलिस गैया ना नुदों ना सोमखोरा नुदों बेफोरबायदियाव एक्सिडेन्टआ जायाब्ला राब्बा आच्छा सोमखोर आमेरिकायाव माला थांगोन समफोर थांसै सोमदोन बिदिब्ला नों जोंनियाव आसिरबाद लानो फैदों नङा आदा बाजैमोनजोंसो एसे नुजालांनो होनना फैदोंमोन आं अब्लालाय मानोथो थाबाय थाखो आदा बाजैया न' सिङावनो दं थौ जोंहा दे जागोन दे बे साननैसोआ अबेयाव दंमोन हो माबा माबि जगार खालायदोंमोन आं मा 2 मिनिटबो सम गैया नामा आंखौ लोगो हमनो दिनै सम मोनबाय नोंखौ फुजिनो फैबाय एसेबां बुरजा रांखौ बबेनिफ्राय मोननांगौ जाखो जागोन बहानिफ्रायबाबो नङाबाथ' न'खौनो बन्द होनांसिगोन खोमा नाङा नों बिदि साननो नाङा आं नोंखौ बिदि खालामनो होआ खेबसे होदोंमोन बेवहायबो आइनि जिउआनो थांबाय नाथाय साबोथ्रि गासिबो हिनजावफोरा न'खौ इसोरनि मन्दिर बायदि सानो इसोरनि समाय बे न'खौ बन्दकआव दोनथारनाङा प्लिज नोंनि समाय साबोथ्रि एसेबां फिसा खोथाखौनो समाय जालायनो गोनां जाबाय आच्छा बाबा जागोन दे होआ दे जागोनथ' सोमखोर फै हामबायसै दे आदा आं समफोर आमेरिकायाव थांगोन नालाय बेखायनो आं नोंसिनि आसिरबाद लानो फैदोंमोन आं सोमखोर आमेरिकायाव थांनानै मोजां फरायना फै साबोथ्रि दा सोमखोरनो साहा फुदुंना लोंहरदो जागोन दे सोमखोर थाथ' दे आं अफिसाव थांनि जागोन दे आदा लाइमोन सोमखोरनो साहा फुदुंना होफै दे जागोन बाजै आरो सोमखोर आमेरिकायाव थांनानै गेदेर डक्टर जानानै फै दे जागोन दे बाजै सोमखोर जिरायथ' आं सालायनि दे लाना फै आरे राजा फंबाय बोसोराव 12 मासल' थायो बे 12 मासनिबो एडभान्स लाग्रोयो नों बेबायदि जों माबोरै जानांगौ जाखो नाथाय सार बे बाराव जोबोद गोनांथि जाथारदों फंबायफोरनि फरायनो थाखाय हस्टेल फिस होनो नांथारगौ गोनां जादों दाहार लायै फोरोंनो मा गोनांथि दङ नांगौबा फोरोङालासिनो था नङा सार बिसोर आंनि फंबायल' नङा आंनि फिसाफोर बायदि आं आंनि फिसाफोरखौ फोरोंनायाव दाहारालाय मा आं बिबायनानैबो फोरोंगोन जागोन बे खेबनिफ्राय नोंनि बेथननि खावसे रांखौ दाननाय जागोन सार बे मासनिफ्राय खावसे बेथनखौनो दाननो हागोन आंनो खालि रांखौल' हरग्रोथारदो जागोन थां नोङो केसियारनिफ्राय फैसाखौ लानानै थां जिउ गोलाव जाथों फंबायफोर मोजाङै मोजां थांनानै मोजाङै फरायना फैफिन नैबे राङा नोंसिनि थांनानै थाहैनायनि आदा आं मिथिगौ नों बेसेबांबा खस्थ'यै जोंखौ फोरोंगासिनो दं नोंनि खावसे खामायनायाथ' जों सानैनि फरायनायावनो थांखायो आंनि असे खामानियाथ' नोंसोर सानैयानो नोंसोर फरायनानै गिदिर मानसि जाहैगोन अब्ला आं सानगोन आंनि साननाया फुरा जाबाय होननानै आदा जों नोंनि साननायखौ अरायबो जाफुंहोनो नाजागोन आं नोंसिनिफ्राय बेखौनो लुबैयो नै बेखौ ला नोंसोर सानैनि जाग्रा मुवा दा ट्रेनाव जालांबानो जाबाय
आरो बर्डिंआव गावखौनो गाव मोजाङै थानो नाजा। औ जागोन बाजै। हामबायसै दे। ओइ लाइमोन गथ' मा गाबाय थादोंलै? आरे जोंथ' बेयाव अराय समनि थाखाय थाङाना, जों साननैसोनि थाखायसो थांगोन। आदाया जोंनि थाखाय बेसेबांबा मिजिं दं, बे मिजिंखौ जाफुंहोनो थाखायसो थांगोन। नों बेफोरबायदिहाय गाबबाय थायोब्ला जों माबोरैहाय गोजोनै थाहैनो हानो? आरो बाजैमोनहा दुखु मोनगोन ना? जों देनां बैसागु फैब्ला नोंनि थाखाय गस्ला दख'ना लानानै फैगोन। थ' भबानी, दीपा नोंसोर थाथ'दै। एक्सकिउज मी। हाय। सोमदोन, नों न'निफ्राय माला फैनाय आरो आंखौ मानो लोगो हमनो फैयाखै? आं आरो नोंखौ मा बुंबावगोन? सोमदोन, आं नोंनि गोसोआव हाबनो गोसो जानानै फैयो। बिनिनो नों गोजानसो जायो। नाथाय आंहा मा? आंखाल गैया नोंहा, आंहासो आंखाल दं। सोमदोन, नों दिनै आंनो बुंनांगोन नों आंखौ मानो बिदि खालामो? नै फैसालि, गंसे गिलासाव दै नाय, दैया दैयानो आरो गिलासा गिलासानो। नों मिथिया नामा आंखौ? मानोब्ला? मानोना नों करोड़पतिनि फिसाजो, आं जाबाय सासे गोरिब गुन्द्रानि फिसा। नोंजों आंजों जेबो गैया। फाग्लि माब्रै जाखो? जायासै फाग्लिफोर। र' थाथ' बिदिबा आं रायलायहैनि। दे थां दे। हाय सोमदोन। हाय दीपा, मा नोंबो फैसानि खोथा लाना फैदों नामा? औ, नों बेखौ लाजि फोनांना फैबाय, बेसेराया बेसे दुखु मोनबाय। मा नोंबो दुखु मोनफाबाय नामा? आंहाथ' जेबो गैया, नोंहासो। मोनसे बाथ्रा बुंलाय, बेयो नोंखौ बेसेबांबा मोजां मोनो? मोनसे जाथाय जादोंमोन सानसेखालि। आदा, दिनै नों नङाब्ला बास, बे जाथायनिफ्रायनो बे आंखौ मोजां मोननो हमबाय। बे जाथायनिफ्रायल' नङा खोमा, ओरैनोबाबो नोंखौ मोजां मोनखायो खोमा। फैसालिया फरायनाय गेदेर गोलाव खान्दानि फिसाजो, बेखौ मानो मोजां मोना नोंलाय? दीपा, फाल्थु बाथ्राफोरखौ मानो बुङो? आंनि न'आ बेबायदि नङा जायनि थाखाय फैसालिनि गोसोखौ सुफुंहोनो हागोन। बे हिन्जावा फारसेट एसियाव उन्दुग्रासो। आंनि दाउ गन्द्रा बायदि न'आव बे गोजोन हैनो हानाय नङा। जाय हिन्जावा हौवानि महरखौ नुनानै थांब्लालाय माथो जानो, इयुनाव बे न'खराव गन्दगल खालामहैनोबो हागौ। सोमदोन, जानो हागौ बियो नोंनि गोरिब न'खरखौ गावनि साननानै लागोन खोमा। सोमदोन, नोंखौ बियो जोबोद मोजां मोनो। मोहब्बत आंदे नहीं दीवानी भी होती है। आरो माखासे मोजां मोनलायनाया फाग्लिबो नङा, थैनोबो हागौ। दोनथ' बेफोर बाथ्राखौ, बेफोर गासिबो लेखानि लिरनायसो। थाथ'दो दे। सोमदोन, नों आंखौ गावनि साननानै ला, आं नोंखौ जोबोद मोजां मोनो। फैसालि, आं नोंखौ सिगाङावनो बुंखादों आरो दाबो बुंबावगोन,
आं नोंखौ मोजां मोननो हानाय नङा। सोमदोन, आंनि मोनसे खावलायनाय, जुदि नों आंखौ मोजां मोना होनोब्ला आं दा आनो हाजोनिफ्राय बाज्रुमना थैगोन। फैसालि फैसालि फैसालि, नों बेखौ मा खालामनो नागिरदों? फैसालि, नों बेफोरखौ मा खालामनो सानदों? फैसालि, I love you. जाफुंगोन सानसे नों
साबुत्रि नों एफा हर जाजासिम बबाव थांनायमोन? आरे माहाजोना मोनसे बाथ्रा बुंदोंमोन। आं फंबायफोरनि फरायनायाव एडभान्स लाबोनायखौ बे मासनिखौ खावसे दानगोन होननायखाय बेखौनो रायलायनायावनो गोबाव जादोंमोन। अब्ला आं बुंबाय दानजागोन होननानै, मानोना आं फंबायफोरनि थाखायसो खामायदों नङा होनबा? बे आंनि सोंनायनि फिन नङा। नों बे साननैसोआ जोबोद हर जायै जायै फैग्रा जादों।